दिनै जोंनि गरेस्वर फरायसालिमानि गरेस्वर फरायसा खौसेथि आफाद आरो लोगोसे गरेस्वर कलेज इउनिट एबसुनि बानजायनायाव आरो गरेस्वर दख'रा आफाद आरो मुहुरिपारा दख'रा आफाद आरो सुक्लाय सेरफां दख'रा आफादनि हेफाजाबजों जों दिनै जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारिनि जा फेक इनकाउन्टार बे फेक इनकाउन्टारखौ जास्टिस बिनानै आरो बिथांमोननि जाहाथे जिउमाया आलो गोजोनै थाहैयो बेखौ जोङो लानानै दिनै हाबाफारि लानाय जादों आरो जोङो जोंनि फरायसानिफ्राय बेखौ जोङो फोरमायो जे खावलायो जे बिथां जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारिनि जा फेक इनकाउन्टार बेखौ जाय दायनिगिरि बिथांखौ थाबैनो साजा होयो आरो लोगोसे बिथांखौ जास्टिस मोनहोयो बेखौनो बुंनानै आं फरायसालिमानि लांगोनायाव गरेस्वर फरायसालिमानि फरायसा खौसे आफाद लोगोसे दालाइ एबसुनि दैदेननायाव गरेस्वर दख'रा एबसु मुहुरिपारा दख'रा एबसु आरो सुक्लाय सेरफां दख'रा एबसुनि हेफाजाबाव दिनै जोङो दाखालि 17 थारिखनि हराव जानानै थांनाय जा इनायै नंखायै साजायनानै सानै सुबुंखौ गावथारनाय बेनि हेंथायै बेनि न्याय बिनानै बेनि जास्टिस बिनानै जोङो दिनैनि जा आलारि बाथि सावनाय बे हाबाफारिखौ जोङो दिनै गरेस्वर फरायसालिमानि लांगोनायाव जोङो लादों। जोङो जोबोद दुखु नांदों दाखालिनि बे जाथायखौ नुनानै मानो होनोबा जोङो बेसेबा गोबाव जों बर' हारिया माखासे बेफोरबायदि जाथायजों जोङो गब्रबोबाय थादों। दाखालि जाय सानै बिथां जनक कुमार ब्रह्म लोगोसे जोंसार मुसाहारि बिथां सानैखौ ULFB होननाय जा गोदानै जोनोम मोननाय उदखारि हानजा बेबायदि साजायनानै जे इनायै नंखायै गावथारबाय बै गावथारनायनि हेंथायै जाय बिथां पुलिसा बा जाय बिथां एडिशनेल SP क'क्राझारनि बिथाङा गावथारदों बिथांखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ बेयो जोंनिफ्राय दाबि आरो जाय न'खर जाय न'खरा दायो गोबां रोखोमनि भुगिनानै दङ बै न'खरनो जास्टिस होथारनांगौ बेयो जोंनिफ्राय दाबि आरो जों आसा खालामो बेफोरबायदि जाथाया बर' हारियाव आरो उनाव माब्लाबाबो जायाथों जों माब्लाबाबो बेबायदि नंखायै साजायनानै गावथार जानायखौ जोङो लुबैया। जोङो मिथिगौ थांनाय समफोराव जोङो नन भाइलेन्स भाबै जोङो जाय बे नन भाइलेन्स भाबै जोङो जाय बे गोबां आन्दलन खालामबोबाय जोङो नन भाइलेन्स भाबैनो माखासे आन्दलनफोरखौ जोङो खालामलांगोन। जोङो एबसुआ जोंनि नन भाइलेन्सखौ जोङो फोथायनानै जोङो जोंनि मोननांगौ दाबिफोरखौ जों खालामलांबाय थागोन। नाथाय जायफोर बिथांमोना उदखारि भाबै आरो खनसेबाव हाथियार हमनानै सोमावसारनो सानबावदों जाहाथे बेफोरबायदि दायो खालामथ'वा बेखौ जोंनिफ्राय गुरैयै जाय बिथांमोना दायो गोदान हानजा दादों बिथांमोनखौ जों खावलायनाय जों मिथिगौ उदखारि भाबै सोमावसारोब्ला बेवहाय गोबां बुस्थु खोमाना लानो गोनां जायो। नंगौ माबा मोनसे मोनगोन उदखारियै साजायना जोङो सोमावसाराबो नाथाय बेवहाय गोबां जिउनि गोमानो गोनां जायो। जाय जिउ गोमानाया थांनाय 50 बोसोरनिफ्रायनो बर' हारियाव जाबोबाय थादों आरो जों उन समफोराव जोंनि फंबाय जोंनि बिदा जोंनि बिनानाव बिथांमोनखौ जों आरो खोमानो लुगैबावा। ओंखायनो जोंनिफ्राय जोंनि समाजनिफ्राय जोङो बा जोंनि आफादनिफ्राय बेखौनो खावलायनाय जाहाथे बिथांमोना बेफोरबायदि जेबो खालाम जिहेथु बेयो आयेन भाबै थांगोन आरो जे आयेन भाबै थांनायाव माखासे बिसोरनि प्रसेस थायो आरो बे प्रसेसखौ दायो जिहेतु मोनसे अर्डार ओंखारदों मोनसे कमिसननि गेजेरजों बे बाथ्राखौ मोनसे लेटारखौ बा अर्डारखौ जों नुदों बेयो थाबैनो जाथों आरो जायागौमानि जोङो दिनैबो बे प्रग्रामखौ लानायनि थांखिया बेनो जाहाथे दाखालि जाथाया जालांबाय दाखालि सोमावसारनानै जाहाथे जों सिरि थाया जों आरो बेनि थाखाय दिनै लादों आरो उन समावबो जोङो बेफोरबायदि जुदि थाबै इनिसियेटिभ लायाबा जोङो बेफोरबायदि हाबाफारिखौ लाबाय थागोन आरो नांगौब्ला जोङो बेनि थाखाय आरो आन्दलन खालामबावगोन। जोङो माब्लाबाबो लुगैया मानो होनबा जोङो गोबां जिउ बर' रायजो राजानि बिदा फंबाय जोंनि गोबां फिसाज्ला फिसाजो जोंनि गोमाबोबाय जों माब्लाबाबो लुगैया बेफोरबायदि नंखायै साजायनानै बुथारनायखौ आयेन भाबै माबा मोनसे दाय मावदोंबा बेखौ आयेन भाबै बिजिरनानै आयेन बायदि माबा मोनसे साजा हो खिन्थु थोंजोङै नंखायै दि गावथारनाय
बियो माब्लाबाबो जानो हाया। बेबायदि जोङो जुदि साजायनानै गावथारोबा मोनसे गुलुं गुजुं जाथाया जोंनि गेजेराव आरो सोमजिबावगोन। दिनै जि 24 सेप्तेम्बर बे 24 सेप्तेम्बराव जोङो गरेस्वर कलेजनि जि स्टुडेन्टस इउनियन आरो लोगोसेयैनो जोंनि मोनथाम दख'रा गरेस्वर आनसलिक दख'रा ABSU आरो लोगोसे मावरिपारा दख'रा ABSU आरो सुक्लासेफां दख'रा ABSUआ जयैनो लोगो नांनानै जा थांनाय 17 खालाराव जालांनाय जोंसार मोसाहारि जनक कुमार ब्रह्मखौ बिथांमोनखौ जि ULB मुङै साजायनानै जि फेक एनकाउन्टार खालामबाय, दा बिथांमोननि जिउमाया मुङै साजायनानै जि फेक एनकाउन्टार खालामबाय, दा बिथांमोननि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन मोनो बेखौ आसा खालामनानै जों दिनैनि नैबे समाव आलारि बाथि फोजोंनाय लादों। आरो बेजों लोगोसे जों नैबे समाव बेखौ जों दाबि खालामनो लुगैयो जाय बिथां सानैखौ अना खानायै फेक दाय गैयै सुबुंखौ फेक एनकाउन्टार खालामबाय, बिथाङा नैबे समाव जों ABSU हिसाबै बेखौनो दाबि खालामनो सानदों बिथाङा जाहाथे थाबैनो साजाखौ मोनो आरो सरकारा बिनि सायाव नोजोर होनानै आयेननि भाबै बेबस्था लानानै बिथांखौबो जाहाथे साजा होनो हायो। दा बेखौ जोङो ABSU हिसाबै जों लुबैयो, खावलायनाय थायो आरो फैबाय थानाय समफोराव जाहाथे बेफोरबायदि थासारि आरो जोंनि बर' समाजाव सोरजिबावा बेखौ जों हास्थायो।